रिसिभ खालामा बेलाय बाम्बुलाया माब्रै आंनि फनखौ रिसिभ खालामालासिनो थानो हागौ बियो फैजेननायनिफ्रायनो एथ' हरगासिनो आङो मानो बेलाय खनसेबो फन रिसिभखौनो खालामा माब्रै दं नों बाम्बुला माब्रै दं नों आं गैयाब्लाबो माब्रै दङ नोङो एसेबो गोसोखाङा नामा नों आंखौ जों सानैजों थाबोनाय रायलायबोनाय जों सानैनि अनलायनाय एसेबो गोसोखाङाखै नामा नों बाम्बुला जानांगौ बाम्बुलाया आंनि फनखौ रिसिभ खालामनो सानब्लाबो बिमाया बादा होनानै दोनदोदां बिमानि थाखायनो बियो आंजों फन रायलायनो हायाखै आंथ' एथ' एसएमएस हरदोंना बेनो एसएमएसखौथ' बियो सिरि सिरि लिरनानै हरनो हायो माब्रै दं नों बाम्बुला नों फैगोन ना आंनि सेराव नों माब्ला फैगोन आयो दिनै फिसौजोनि बेबायदि आइखां बायखां गाबनायखौ नुनानै दासो खाफाल हमनांबाय आङो फिसौनि सुखु गोजोनखौ आं खोमानानै होबाय मा नोजोर नुनानै बै समाव मा साननानै आं बाम्बुलाखौ एथ'ग्राब फसायखोमोन आंनि फिसौआ बेजों थाङा बुंबाय थाखादोंमोन बेसेरा बै समावनो आंसो जबरजस्ति हरथामनानै दिनै आंनि थाखायनो दिनै दैजि फिसौनि जिउ आरो गोजोननाय आरो संसारा थेर बेथेर जाबाय नंमारगौदां जायजों गोसो गैया बेजों गोरोबनोबो हामारा होननाया आयै नों बहा थांनो आयै नों बहा थांनो गोसो थां आयै आंनि मबाइलखौ होलां आंनि मबाइलखौलाय नों मानो लाबाय थाखो नोंनो मानो मबाइल नांगौ आं नोंनो मबाइल होआ नों बिबाय थानायनिख्रुइ बियैयानो मोजां सिरि थानायानो मोजां आं नोंनो मबाइल होआ होनदों नालाय होआ आरो नों बिबाय थानोबो नांला आयै आंनि सुखु गोजोनखौ खोमाना होनानै नों माबा लाब जागोन नामा आंनि सुखु गोजोनखौ नों खोमाना होनाय माने नोंनिफ्राय आंखौ गोजानाव खालामलांनाय जाय सिख्लाखौ जे समाव जोङो न'खरनि फिसाजो बायदि गनायदोंमोन बै समाव बियो जोंनि हाजासे गन्थं हानानै जोंखौ लाजि फोनांबाय दा आरो बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाया गोरलै नङा आरोथ' बिनि उदैयाव थानाय गथ'थ' नोंनि नङा अब्लानो बेखौ बोरै नाजावगोन आं बुंदों नोंनो आं मबाइल होआ नोंनो आं रायलायनो होआ बावगारलां बेखौ दैजि जों दङ ना नों मानो एथ' दुखु खालामदों दैजि नोंनि फिसाया नोंखौ नायफैयाब्लाबो जों नोंखौ नायगोन नों बेबायदि खना गनला थानानै बेफोरबायदि दुखु गान खनबाय थानानै नों गावखौ दुखु दा खालाम नों जेसेबांनो दुखु खालामगोन एसेबांनो नोंनि गोरबोआव थानाय गथ'आबो दुखुथिया जानानै फैगोन नों बे समाव फरायनो नांगौ मोजां बिजाब नों बे समाव साननो नांगौ मोजां बाथ्रा नों बे समाव जानो नांगौ मोजां मिनि खुसि थानो नांगौ नोंनि बे समा बेफोरबायदि थाखोमा गाबनायनि नङा फै सिङाव आंनि फिसा हिन्जावखौबो गोसोखांहरदों आं माबायदिबा दं बेसेरा बेबो बिमा बिफानि सिगाङावथ' माब्लाबाबो दुखु खिन्थाया किन्तु बिनि गोरबो सिङाव जोबोर दुखु दं जाय मानसिया मालायनि सिगाङाव मिनि खुसि दिन्थियो बिनि गोरबो सिङाव बेसेबांबा दुखु दाहा थायो थौ फिसा न' सिङाव थौ नों बेबायदि हारसिं दाथा थौ
हाबाब बे फिसालानि आखलालाय मा जाखो बेलाय सि बे सासे हिनजावनि थाखायनो बेफोरबायदि लामा सामा दखान सखान उन्दुना थानाय जालायलांबाय। ओइ लाजिनो रोङै बामबुला, मा दिन्थिखो नों बेखौ? मबाइल मोनैनि थाखायनो नों दिनै बेफोरबायदि हायाव उन्दुनानै नों सासे हिनजावनि थाखाय दुखु जादों? मा दुखुल' आयै, मा दुखुल'? नों जुदि आंनि गोसो गोरबोखौ बुजियाब्ला, आंनि अननायखौ मिथियाब्ला, आं फाग्लाबो जाबावगोन। नों आंनि हिनजावखौ आंनिफ्राय गोजान खालामोब्ला आंबो नोंनिफ्राय गोजान जालांगोन आयै। थिग दङ, नों बे सासे हिनजावनि थाखायनो आंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंना? गोजान जा। मा मावनानै जाहोयो, बबेयाव थाहैयो नायगोन आं नोंखौ। दा फै नों दिनैनिफ्राय आंनि न'आव दा फै। नायदो, अब्लाबो आंनि बिमाया आंनि गोसो गोरबोखौ बुजिबावा। दैजि, नोंनि थाखायथ' आंनि अननाया बोहैगासिनो, नाथाय आइनि गोरानि थाखाय आं नोंखौ मुंबो खालामनो हानाय नंला दैजि। बेसेरा उदैयाव गथ' लानानै बेसेबां नेबाय बायदों बे। आंथ' थांनो हाखानाय नंला। बे जिउ मोनसेयाव बेखौ हास्थायब्लाबो आं मोननो हाखानाय नंला। बेनिखायनो आं रियानखौनो नागिरलांनोसै, बिनोनो आं गथाय हैफिननोसै।